दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां प्रेसिडेन्ट मोनसे नाटक आरोखि इलेक्सन फैबाय नालाय दा एबसुआ थोंजोङै बाहागो ला खेंसालियै बाहागो ला आंना सोंलुआ बेसो आरो बियो सैथोबो थांनाय बाराव दिपेन बर' सारा दिलीप सयखियाखौबो बिजेपिनोनो भट होनो खावलायदोंमोन थिग बेबायदिनो बिसोर थानायाव UPPL जों थाफानायाव बिपिएफआ हागोन दा आं सोंलु दैखांदों बिनि सायावहाय प्रहलाद ब्रह्म बिथां सारा मा फिननाय होखो नोंथाङा मा खोनासंनानै लानो हागोन। दिनै जे नैबे संकस दै सेरावहाय जे नोंथांमोना ज' जादों पार्टी हिसाबैहाय दा बेवहाय मा थांखि लानानैहाय बेयाव जुथुमनाय जादों एसे फोरमायनो हागोन नामा सार? आदसा मानाव जोंनि बिक्रम दैमारि फंबाय आरो जोंनि ब्लकनि जमदुवार ब्लक इउथ BPFनि आफादगिरि आरो आं प्रहलाद ब्रह्म इउथ BPFनि भाइस प्रेसिडेन्ट दिनै ब्लक कमिटि इउथ आरो BSUआ लेंहरनायखाय बेवहाय जोङो इउथ्सफोरजों जे गेट टुगेदार प्रग्राम बेयाव फैनानै बाहागो लाफैदों खोब गोजोननाय मोन्दों इउथ्सफ्रा लैहोर लैहोर ओंखारबोदों आरो खामानि मावनो थाखाय दिनै प्रस्तुत जादों जे फैबाय थानाय बिसायख'थियाव जेरैखि जाया नैबे जमदुवार ब्लकखौ देरहाहोफिननायनि थाखाय बिथांमोना समायखिरा लाबाय बिथांमोननि जे मावनाय दांनायावनो जोङो जमदुवारखौ देरहागोन जोंहा मोनसे बिसास थाबाय आरो बेवहाय दिनै प्रमद बर'नि जिथुनाखि सासन बेखौ रायजो राजाफ्रा रावबो मोजां मोनला बेखौ ओनसोलनि रायजो राजाफ्राबो फोरमायदों दिनै प्रमद बर'नि जेनाखि थगायनाय बे लक्ष्मन रेखा बारलांबाय जेरै लक्ष्मन रेखाखौ बारनानै सीताखौ जेब्लानाखि राबना खावनानै लाङो बिथाङा बिराद मावनो हादों बादि बिराद माने बिर जोहोलाव बादि मोन्दोंमोन नाथाय बेनो धंसकारि जादों बिनि थाखाय मोनसे गोसोम जारिमिन जानानै थादों दा ओंखायनो नैबे बेलायाव बुंनो हागोन जे प्रमद बर'आबो बेबादिनो इलिगेल भाबै BTCखौ दिनै सालायदोंमोन नङा होमबा इलिगेल भाबै BTCखौ सालायदोंमोन मानसि किडनेप खालामनानै MCLAफोरखौ किडनेप खालामनानै संसार दिनैहाय सरकार दादोंमोन दा बेबादिनो फैबाय थानाय बिसायख'थियाव बेबादिनो इलिगेल खामानि मावनायनि थाखाय रायजो राजाफोरखौ दिनै माने सानस'नो हायै माने हिसाब लाख'नो हायै आसिनि आखाइनि माबाफ्रा जोबलांलायगोन आसिनि आखाइनि रेखाफ्रा दिनै बेबादिनो थगायनानै दिनै बिथाङा गावनो फारसेथिं पतन जालांनाय लामायाव दंसै आरोखि दा बेनिखायनो खोब गोजोननाय मोन्दों आरो दिनै लावखार ओंखाम जानायबो हाबाफारि लादों गेट टुगेदार बयबो बोसोर गोदानाव जायो माग बिहुआव जायो मालाबा 26 जानुवारियाव जायो मालाबा 15 आगस्टआव जायो बे मालाबा जोङो बड'लेण्ड एकर्ड देआवबो जायो थिग बेबादिनो दिनै मोनसे नेचार हिसाबै लावखार ओंखाम जानायबो दिनै हाबाफारि लादों दा बेबादि हाबाफारिया मोनफ्रोमबो ब्लकआव हयथ' खालामोबा मोजां गाबोनबो जों थुरिबारियाव थांगोन समस्थियाव दा बिथांमोनाबो बिदिनो सेम प्रग्रामखौ लादों दा बिदिनो BTCआव 40टा समस्थियाव बेफोरबायदि इउथ BSUनि प्रग्रामफोर जालांबाय थागोन जोंनि थांखिया बेनो इउथ आरो BSU बा इउनि इउथ्सआ फैबाय थानाय समफ्रावहाय माने जोंनो सेल्फ एमप्लय जानो हायो जों एमप्लयार जानो हायो जों सिद्धान्त लादों 500 कोटि थाखा 5 बोसोराव बाहायगोन बेनि गेजेरजों जोंनि साफ्रोमबो इउथ्सफोरखौ जों बोरै एमप्लय खालामनो हायो बेनि थाखाय जोङो मोनसे भिजन डकुमेन्ट बानायनो थांगासिनो दङ बेखौ जोङो 21 तारिखआव हयथ' एप्रुभ लानो हागौ हाग्रामा सारनि बा जोंनि BPF दोलोनिफ्राय दा बेखिनि खामानिखौ जों मावगासिनो दं। सार बिनि गेजेरावबो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां प्रेसिडेन्ट बिथांखौ मालाबा इलेक्सननि उमुगनो केम्पेइन खालामनाय नुयो दा बिनि गेजेरावनो दुलाराय बर' फरायसा आफादा थोंजोङै थाफायोब्ला BPF बा UPPL जों कम्पिट खालामनायाव पसिबोल नुहुरो नामा? बे जेबो खोथा नङा दानिल' बाथ्रा नङा गोदो जोंबो एबसु खालामदोंमोन जोंबो इलेक्सनाव केम्पेइन खालामदोंमोन हारिनि नामाव बड'लेण्ड रायजो बिनायनि नामाव दा बै समाव बड'फा बुंलांनाय खोथा दं जेब्लानाखि बर'फ्रा खैफोदाव गोग्लैयो बा आलादा रायजोनि दाबिया जोबा एबसुआ पलिटिक्सआव डाइरेक्टयै बाहागो लानो हागोन बड'फा बुंलांदों मोनसे कनस्टिटिउसन एमेन्डमेन्ट खालामनानै दा बे हिसाबै बिथांमोना आगोलाव खालामबाय थादों जोंबो खालामदों हयथ' दाबो नैबे बिथांमोना दा मोनसे नाटक खालामगासिनो दं सोलोंथाइनि नामाव आन्दलन खालामनाय दा बेखौ स्टार्ट खालामबाय बिथांमोनहा दा बेबायदि इलेक्सन जाबाय नालाय आन्दलन गोसोखांलायबाय बेहायथ' जेबो गैया साख्रि बाख्रिनिल' नङा होमबा SCRT आव माबा सोफानांगौनो मास्टार सोनांगौ एकाडेमिक अफिसार होनांगौ स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ बेखौथ' नोंसोरनो खालामनो हायो सुक्तियाव लिरबाय मानो खालामनो हादिया दा बे मोनसे नाटक आरोखि इलेक्सन फैबाय नालाय बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ हमथानांगौ
दा बिनि थाखायनो बेबायदि बे बड'फा बुंलांनाय खोथाखौ दा बुङै बुङै भट बिनो नागिरदों आरो बे नाटक दा एबसुआ जुदि आन्दलन खालामनो गोसोबा बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ रन्जन दैमारिखौ हगारनांगौ जोंनो एनआइटि नांगौ सेन्ट्रेल इउनिभारसिटि नांगौ जोंनो अर्गानिक इउनिभारसिटि नांगौ नेरिम नांगौ जोंनो कस फेक्टरिखौ इमिडियेट बानायना होनांगौ दा बेफोरसो बिथांमोननि डिमान्ड जानांगौमोन दा ओंखायनो बिथांमोना बुजियै बाखि गैला रायजो राजाफ्रा एबसुआ बेबायदि नाटकखौ खालामगोन जों मिथिखागौ दा एबसुआ थोंजोङै बाहागो ला खेंसालियै बाहागो ला खुनु फेक्टर नङा एबसुआ जुदि थांनाय बाराव थोंजोङै बाहागो लानायाव मात्र 11थाल' देरहादों ओमफ्राय खेंसालियै बाहागो लाबा बेसेबां देरहागोन आरो दोखो दोखो थगायबाय रायजो राजाफोरखौ साख्रि होगोन न'खर न'खर साख्रि होगोन सेल्फ हेल्प ग्रुपखौ 75,000 होगोन दा बेबायदि दोखो दोखो थगायजानायाव सोर फरायसाया सोर जोंनि हालुवा मानसिया सोर जोंनि इन्टेलेक्सुवेला सोर मास्टारा सोर प्रफेसार भेन्सार कलेज स्कुलनि मास्टार प्रफेसारफोर सोर भट होबावनो बहा भट बिनो थांनो नागिरदों बिसोर जायगायानो गैया दा भट बिनो थांनाय माने फुखु खेदा जायखौ असमिया भाषायाव बुङो बे रायजो राजाफोरजों होसो जानाय बादै जेबो गैया एबसुआनो जा इउपिपिएलआनो जा जेखि जाया मानो बिथांमोननि भबिसतआ दिनै अन्धकार जाबाय बे पतन जानो बारा गोबाव गैला राबना जेरै पतन जालांदों थिग बेबादिनो दिनै आं दहाय बुंदों जिहेतु माने सिताखौ माने खावनानै लांनाय राजमन रेखा बारनानै दा बेबादिनो प्रमद बर'नि जेनाखि लक्ष्मन रेखा बारलांजोब्बाय दिनै घुस लानाय दिनै थगायनाय दिनै एकर्ड इमप्लिमेन्टेसन खालामनो हायो रन्जन दैमारिखौ जेलाव सोबाय थानाय केसफ्रा उइद्र जायाखिसै दा बेफोरनो मोनफा मोनफा बिथांनि पतन बे दिनै बेखौ जों रोखा नुहुरबाय आरो